रंजालि बैसागु फालिनायाव सरकारनि फैसा मोननाय मोनैजों बाथ्रा गैया सरकारनि रां हरबाबो जों रंजानांगोन हराबाबो जों रंजानांगोन कारण बे जोंनि जातीय उत्सव खालि सरकारा रां हरबाल' रंजानांगौ बे खोथा गैया जों गावनिफ्राय कन्ट्रिबिउसन होनानैबाबो रंजानांगोन बेनिखाय बहाबा मोनाखैबाबो जों रंजानांगोन बेनि थाखाय जों बुंनांगौ जेबो गैया मोननायबालाय मोजांमोन खिन्थु मोनाखिसै बेनि थाखाय जेबो नङा खिन्थु जों रंजानांगोन कारण बे जोंनि जातीय उत्सव आरो बे जोंनि थैनाय थांनायजों लोब्बा लाखिनाय मोनसे उत्सव आरो बेखौ जों जिखुनु उपायबाबो जों रंजानांगोन जों बावैसो सिगाङाव नुनो मोन्दों जे बारग' एनडिपि जे खायसे एनडिपिफोरा दासिमबो जेलाव थानाय बिथांमोना जेलनिफ्राय गांसे लाइजाम दैथायहरदों बे लाइजाम सायाव सारा मा बुङो जेलाव थानाय जायफोर कनभिक्टेड बिसोरखौथ' नों दिहुननो होनबाबो हाया कारण कर्टआ बिसोरखौ लाखिदों बेनिखाय कर्टनि थ्रुजों ओंखारनांगोन दा बिथांमोना लाइजाम हरबानो सरकारा दिहुननांगौ बे पसिबल नङा जिहेतु बे आयेननि बाथ्रा आयेनजोंसो दिहुननांगोन बेनिखायनो जों बेखौ नाजादों सरकार हिसाबै नाजादों दा माला गयो बे गेरेन्टि गैया बिथांमोननि थाखाय जे सावरायनाया सोलिगोन ना सोलिगोन ना बेखौ सावरायनानै लाब गैया बे कर्टजोंसो जेलाव थानायखौ दिहुननायनि थाखाय सरकारजों सावरायनो जेबो खामानि फैया कारण कर्ट सरकारा बिसोरखौ डिटेक्ट खालामाखै जिहेतु बिसार खालामनानै दायनिगिरि मोनबाय बेखौ सोना दोनदो बेनिखायनो दा बिसोरखौ दिहुननांगौबा नों कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजोंसो दिहुननांगोन बेखायनो सरकारजों सावरायनायाव जेबो खामानि होआ बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिथांमोनखौ जे उदां अख्राङाव लाबोनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय मा जागोन बेखौ उदां खालामनोबा हाया जायफोर जा सोना दोनजादों कनभिक्टेड जायाखै बिसोरखौ हागोन खिन्थु कनभिक्टेडखौ नों सुक्तिजों हाया आरो पृथिबीनि कुनु एग्जाम्पल गैया जायखौ सुक्तिनि गेजेरजों कनभिक्टेड मानसिखौ सुक्तिनि गेजेरजों दिहुननाय बेबायदि कुनु एग्जाम्पल गैया बेनिखायनो किसुमान मानसियानो अपप्रसार खालामबाय थायो आयेना मा कनभिक्सना मा जास्ट एरेस्ट खालामनानै दोननाया मा बे डिटेल्स बाथ्राखौ मिथियालासे जानला मोनला हाल्ला खालामो आरो ओमफ्राय मिस प्रपागान्डा खालामबाय थायो मानसिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामो बेनिखायनो आं खावलायदोंसो जायफ्रा जानला मोनला स्टेटमेन्ट होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामबाय थायो बिथांमोना जाहाथे बेखौ बन्द खालामो खारन आयेना बिथांमोनखौ होबथादों बेनिखायनो आयेनजोंसो दिहुननांगौ सरकारजों एग्रिमेन्टजों नङा